बे सोंनायनि फिननायखौ होनो थांनायनि आगोल आङो प्राइम 24 हेडलाइन्सनि नायगिरि बिथांमोननिसिम बा खौरांगिरि बिजोंनि नोंथांमोननो बयनोबो आंनि बिग्रायारि साबायखरजों लोगोसे हामलायनायखौ बावहरग्रोबाय जे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा 2014 मायथाइनिफ्राय आफादखौ जोनोम होनाय उननिफ्राय हाबा मावबोदोंमोन। बाथ्राखौ बुंनायनि जि मोनसे सैथो जारिमिना नैबेसो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सोमावसारनायमोन 1987 मायथाइनि मार्चनिफ्राय जुरिजेननाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दैदेननायाव मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै जि सोमावसारदोंमोन बे सोमावसारनायनि गेजेरजोंहाय बर'फ्रा दिनैसिम मोनथाम गोरोबथा खालामनाय जाबाय। ओरै मोनथाम राजखान्थि दाबि दंमोन। बुरलुंबुथुर दैमानि सा सेरफाङाव संकसनिफ्राय सदियासिम आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय बे से नं दाबि दुलाराय बर' फरायसा आफादनि 2 नं दाबि दङमोन बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा सेरफाङाव थानाय रायजो जानाय बर' आरो ट्राइबेलफोर बिसोरनि थाखाय मोनसे निलाचल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल दाबिनाय आरो थामथियाव कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय हादोरारि ट्राइबेल गनायथि मोननाय बे मोनथाम दाबिखौ लानानै जों सोमावसारबोदोंमोन थांनाय बोथोराव आरोखि। दा बर'फोरनि बे सोमावसारनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद NDPनि मोनब्रै हान्जा दिनैहाय बुंनो थाङोबा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद बा दिनैनि समाव आरोखि बा बिनि आगोल BLTबो जोङो दिनैसिम मोनथाम जिहेथु एकर्ड खालामनाय जाबाय आरो मोननै एकर्डखौ जोङो गोसोखांनो हागोन BSC आरो BTCनि बाथ्रा। BSCखौ एकर्ड खालामदोंमोन 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियावहाय आरो BTCखौ जोङो एकर्ड खालामफैदोंमोन 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BLTजों खालामनाय जादोंमोन भारत संबिजितनि दा 6 सिडुल जि मोनसे प्रभिजन बेखौ एमेन्ड खालामनानैहाय। दा जायखि जाया जोङो नुबाय मा BTCनि बाहेरायाव मोननै गोरोबथा खालामखांनायनि उनाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बे मोनब्रै जिल्लाखौ सरजाबफानानै जि BTC दानाय जादोंमोन बेनि उनाव जों रोखा जाथारदोंमोन दि जे संकसनिफ्राय सदियासिम जिहेतुके जोंनि प्रप'ज एरियामोन बेयो मोननो हाथाव मोनसे थासारियाव गैलामोन बा जों रोखा जाथारदोंमोन। ओंखायनो आरो बै समावनो आसामाव फिसा फिसा अट'नमास काउन्सिल दाना होदोंमोन बै समनि कंग्रेस गभर्नमेन्टआ। दा बेखौ नुबाय जोङो अब्लाबो जोंहा मोनसे मिजिं दंमोन जे बर' हारिखौ बुहुमाव मास्टार रेस गायसननायनि जि थांखिजों प्लेनिं खामानि मावबोदोंमोन बावहाय जोङो हाजोबनो हायाखैमोन बा सौहाजोबखायाखैमोन। दिनैबो जों नाजादोंसो दाबो जों सौहाजोबाखै आरो आल्टिमेट गलाव जों दाबो सौहैयाखै बुंनो थाङोबा। दा ओंखायनो जोङो 2003 मायथाइनिफ्राय जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव मिजिं लानानै बा जोङो मोनसे फोथायनायखौ लानानै नेबाय थाबोदोंमोन। नाथाय बिथांमोना जोंनि BTCनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जेबो खाबु खालामनानै होनो हानाय हालोदाव गैयामोन। ओंखायनो जोङो जोंनि गेजेराव BTCनि बायजोआव थानाय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बै समनि BLTनि बै समनि दैदेनगिरि NDPआव थानाय बा माखासे बर'नि माहारियारि आफादफोर बिनि दैदेनगिरिफोरजों सम सम रायलायलायोमोन गुवाहाटियाव लोगो मोनलायोबा ओरैनो थाबाय थाना मा जाबावनो माबा मोनसे खालामजायो नामा जे आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांफोरखौ बोरैबा सुफुंनो हायो नामा बे मोनसे सोंनायनि फिननाय नागिरनानैनो जोङो BTC एकर्डनि 10 बोसोर उनावसो खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाफैनाय जादोंमोन। दा दाखानाय उनावनो जोङो सरकारजों रायलायनो खाबुखौबो लादोंमोन बै समनि गिबि मन्थ्रि थुरुंग गगৈ मोनगोनां बिथांजों आरो जोङो जोंनि दाबि बिलाइखौ 2015 मायथाइनि 5 मार्चआव गिबि गथायजेनदोंमोन मानगोनां थुरुंग गगৈ बिथांनो बै समावहाय। बेनि उननिफ्रायनो जोंनि राजखान्थि दाबि बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानायनि दाबिखौ लानानै जोङो गोबां जोंनि दैदेनगिरिफोर बा जों नांथाबनानै खामानि मावबोदोंमोन। दा बेनि नाजानायनि गेजेरजों जोङो दिनैहाय नैबे स्टेजसिम सफैनो हाबाय बा जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोनफैबाय। गोबां जारिमिन दंबावो आं गोलाव बुंनो लुबैला। दा जोङो मावनो लानाय जे सोंनायखौ नोंथांमोननिफ्राय रायजो राजानिसिम रादाब होनो बा मेसेज होनो थाखाय नोंथांमोना सोंदों बावहाय आङो नैबेखौनो बुंगोन जे दाबो जोंनि मावनो लानाय खामानिया एसे दंबावो अरटेकिं सेरेमनि जाथ'वाखै आरो अरटेकिं सेरेमनि जाखांनायनि उननिफ्रायसो जोंनि फांसनिंआ स्टार्ट जागोन। ओमफ्राय आं बुंनो लुबैनाया इन्ट्रिम काउन्सिलनि मुङावहाय
गिबि मोननैल' खामानि मावग्रोनाय जागोन। बे जाहैबाय जोंनि काउन्सिलनि अफिसियेल जि मोनसे खामानिफोर मावनांगौ थागोन। बे अफिसियेल खामानि मावनांगौ थानायाव जोंनो अफिस नांगौ जागोन, मावखुलि नांगौ जागोन। बे मावखुलिफोरखौ लुफुंनो थाखाय बे खामानिखौ मावग्रोनाय जागोन। हेड अफिसनि खोथा थाबाय, गाहाय मावखुलि, आरो रिजनेल अफिसनि खोथा थाबाय, गुवाहाटियाव जागोन, मोनथामसो जायगायाव। दा बेफोरनि खामानिखौ जों मावगोन। आरो मोनसेया जाहैबाय इन्ट्रिम काउन्सिलसो नालाय, जों मोनसे समाव बिसायख'थियाव मोगा मोगि जाहैनांगोन, बिसायख'थि गेलेनांगोन। बेखायनो जोङो जोंनि दा बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव 36 बियाब दानाय जाबाय, जिहेतु जागोन। ओंखायनो समस्ति दानायनि खामानिखौ जों मावनांगौ जागोन। दा बे मोननै खामानिखौसो जों मावग्रोगोन। बेनि उनावहाय गुबै थांखि दङ, जोङो हिउमेन रिसर्सखौ डेभेलप खालामनांगौबा, बा दिनैहाय जोंनि जि मोनसे सोलोंथाइनि जि मोनसे खान्थिफोर, बा दिनै भारतआव गोदान खान्थिजों जि मोनसे सोलोंथाइ खान्थि फोसावदों, बा बेनि गेजेरजों खामानि मावनो गोनां जादों। ओंखायनो गिबि जोङो सोलोंथाइनि फारसेनो फार्स्ट प्रायरिटि होनानै जों खामानि मावनायनि सानदों। बेनि उनावहाय जोङो आबादनि फोथार, जिहेतु जों आबादजोंनो जिउ खांनानै थायो। आबादनि माबाखौ जोङो बे आयदाखौ, बिफानखौ जोङो मोजाङै मावफुंनायनि बाथ्रा सानदों। बेनि उनावहाय जोंनि हारिमु, जाय हारिमुनि दारै जोङो बुहुमाव जोंखौ सिनायथि होनाय बाथ्रा फैयो, राव हारिमुनि दारै, बेखौबो जोङो प्रायरिटि होनायनि बाथ्रा जों सानदों। बेनि उनावहाय माखासे देहानि जि मोनसे जोंनि गोग्गो देहा लाखिनायनि थाखाय, गोग्गो देहानि लाखिनांगौआवहाय माखासे जि दै मोनलोंनांगौनि बाथ्रा, PHCनि बाथ्रा, जेनेबा बेफोरनि बेब'स्थाफोरखौ जों खालामना होनो हानांगोन। रायजो राजानि गेजेरावहाय जोङो बोरैहाय बेफोर माबाखौहाय खाबुखौ होनो हायो, बेनि फारसे जोङो सावरायहोलाय गासैजोंबो, जोंनि माहारियारि आफादफोर आरो जोंनि गोरों गोरा माखासे इन्टेलेक्सुयेल जाय बिथांमोनहा जोंनि फुजिनां सिबिनां, बिथांमोनजों रायज्लायनानै बबे मोनसे खामानिखौ जों मावग्रोनांगोन बा मावनांगोन, प्रायरिटि होनांगोन, बेखौ जों थिग खालामनांगोन। आरो मोनसे चेलेन्जिं खामानि दंखायो, जेराव जोङो गेरेमसा बर' माहारि दानाय बाथ्रा बुङो। बे हिसाबै जोङो जोंनि दिनैहाय राव रोंनाय रावनि बर'फोरनिबो बाथ्रा फैबाय, आरो दिनैहाय बे वेस्ट बेंगलनि बाथ्रा फैदों, नेपालनि बाथ्रा दङ, त्रिपुरानि बाथ्रा दङ, आरो मेघालयआव रायजो जानाय बर'फोरनि बाथ्रा थाबाय, नागालेण्डआव रायजो जानाय बर'फोरनि बाथ्रा थाबाय, अरुणाचलावबो दङ। बिसोरखौ जों बोरैहाय रैखाथि मोनहोनो, जेरावखि थादों मानो गोजोनै आरो रैखाथियै रायजोथ' मोनजानांगोन भारतनि सासे नोगोरारि हिसाबै। दा बे खाबुफोरखौ जों बोरै खालामना होनो हायो, बेखौनो जोङो साननानै खामानि मावनो लादों। आरो गुबैयैहाय जोङो माखासे जायगाखौ जेनेबा नायनो हानाय नङा, जोंहाबो माखासे एक्टियारनि गेजेरावनो जोङो जोंनि खामानिखौ मावनांगोन। काउन्सिला गुबैयैहाय इउनाइटेड बड' फिल्ड अर्गेनाइजेसन, बियो बोरैहाय जोंनि गुबुन गुबुन रायजोफ्रावबो, दाब दाब जायगाफ्रावबो रायजो जानाय सुबुंफोर, बर' सुबुंफोरखौ रैखाथि मोनहोनो हायो, गोजोन थासारिजों रायजो मोनजाहोनो हायो, बेनि फारसे खिन्थु खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावलांबाय थागोन। आरो जोङो जा हायो, जोंनि एक्टियारा जेसेबां, बा जोंनो जे पावार होदों, बेनि दारैहाय बा बेखौ बिथा खालामनानै जि मावनो जोङो हायो, बेखिनिखौ जोङो हानायसेबां जोंनि माहारि आफादफोरजों, जोंनि गोरों गोराफोरजों रायज्लायनानै रायजो राजाफोरजों सावरायहोनाय जोङो आवगायलांनो नाजागोन। जिहेथु जोङो नुबोनो मोनबोदों, नोंथाङा हारिनि जौगानायनि सार्थ'आव गिबियाव बर' फरायसाजों सोमावसारबोदों, बिनि उनावहाय BLT आफादाव थानानै सोमावसारबोदों, बिनि उनावहाय थामथि गोरोबथायाव जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जिहेतु नोंथाङा हारिनि थामोनथा एबा राजखान्थि मोन्थायनि थाखाय जिहेतु नोंथाङा सोमावसारबोदों। दा बेनि जोबथा सोमावसारनाय जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादजों जानानै नैबे BKWAC मोनदों, बिनि उनावहाय नोंथांनाव माबाफोर सोमावसारनांगौ होननानै दासिमबो सिमां दंबावो नामा? बे सोंनायनि फिननायाथ' गोसोनि जि मोनसे आंनि मावनो लुबैनायनि बिनि आद्रा थाबावनाय, बेखौ दिनैहायनो बुंनायखौ आङो थिग जागोन बायदि मोना। खिन्थु गुसुङै आं बेखौ बुंनो लुबैगोन, नंगौ आङो राजखान्थिनि मानसि नंखायामोन, दाबो आं गावखौनो राजखान्थिनि मानसि बायदि मोना, बा साननानैबो लानो गोब्राब मोनो। आङो थासारिया, हालोदा दिनैहाय नारसिनफैनाय बायदिसो मोनो। बावहाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव दिनैहाय
मावफुं सोद्रोमा हिसाबै गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै जि बिबानखौ आङो लानो गोनां जाफैदों बावहाय गासैबो रायजो राजानि लुबैनाय आंनि माखासे मानगोनां मानसिफोरनि लुबैनाय जोंनि दैदेनगिरिफोर मावथिफोरनि लुबैनायखौ बेसेन होनानै मान होनानै आं दिनै गोसो गैयामोनब्लाबो सिगांबोबाय दा बे हिसाबै आङो माखासे समाथ' बेनि फाउन्डेसन बेखौ गायसननानै थिग खालामलांनाय गोग्गो खालामलांनाय बे हाबाखौथ' आं मावथारनांगोन बे दिनैनि थासारिया बा समनि थिननाय बेजों लोगोसे आंहा जि मिजिं दङ बेखौ आं दिनै रोखायै बुंखानाया बारा थिग जानाय नङा दङ आं बेखौ बुंगोन आङो माखासे लोगोफोरनि सिगाङाव बुंदोंमोन आङो जे आं बिराद गुवार फोथाराव बेसेबांबा गुवार फोथाराव आं बिरनो लुबैबाय हयथ' गानबो खोनादों खोमा गां नांगौ आंनो गां नांगौ होननाय जि मोनसे आङो मेथाइ सुजुदों बेवहायबो आंनि गोसोनि साननाया माखासे बेरखांनानै दङ बावहाय खोनागिरिफ्रा बा जायफ्रा खोनासंदों बे मेथाइखौहाय खोनादों बिसोर बोरै बिजिरना नायदों बिथांमोननि खोथा खिन्थु बेवहाय आंनि माखासे गोसोनि बाथ्राया बेरखांनानै दङ आरोखि दा खिन्थु बिब्दि होननानै आङो दानि जि मोनसे बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननाय बेखौ नाथ्रोदनानै बहाबा बेसेबा गुवार फोथाराव आं बिरलांनो हाया आंहा हाबिलास दङ बेयो सैथो बाथ्रा खिन्थु बे हाबिलासखौ मावफुंनो थाखाय आं दा नैबे समावहाय आङो दोनथ'नानै दङ